खुलुमबाय रायजोफोर, गुड इभिनिं। आङो दा गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना नुदों नै आंनि फिसाला। ओमफ्राय फिसालाया हस्टेलाव दङमोन। ओमफ्राय बे साननैसोआवहाय गाज्रियैहाय लोमजानानैहाय न'आव लाबोनाय जादोंमोन। ओमफ्राय न'आव लाबोनानैबो मोजां फाहामथाय मोनैनि थाखाय आङो दिनै बङाइगाव फारसे लानानै फैनाय जादोंमोन। ओमफ्राय फाइनालि डक्टरा एडमिट खालामनो होबाय। दा जोङो फिसालाजों आंजों दङ नै। हरसेब्लाबो आङो बेबायदिनो खालामनोसै। न'नि मानसिफोर फैगासिनो दङ, हरसेथ' जाद्रायनाय नंला। गासिबो आङो बिहरजोब्बाय। ओमफ्राय दा फाइनालि नर्मेलाव फैबाय इसोरनि अननायजों। I hope नोंथांमोन बयबो आंनि बे फिसालानि थाखाय प्रे खालामगोन, आङो बेखौनो खावलायो। आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार, आंनि फेमिलि मेम्बार नोंथांमोना, बेनो नोंथांमोन बयनिबो बियो सासे फिसाला आरो नोंथांमोन बयनिबो फंबाय, सोरनिबा बिसौ बेबायदिनो। I hope नोंथांमोननि आर'जनि गेजेरजों आंनि फिसालाया थाबैनो रिलिज जालांगोन। आङो बेखौनो नोंथांमोन बयनोबो खोन्थाहरबाय। आरो दहायनि समाव आङो मोनसे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लाबोदोंमोन, ओमफ्राय मोनसे ट्रेलार होनाय जादोंमोन। बियो भिडिअआ आद्रा जानानै थाबाय, आङो बेखौ लाबोथ'नो हानाय नंलिया। खिन्थु आं बेनिफ्राय रिलिज जायोबानो नोंथांमोननि थाखाय गाहाम खौरांखौ लानानै फैगोन आरो बै ट्रेलार होनायखौबो नोंथांमोननि थाखाय लानानै फैगोन। स' thank you, बयनिसिमबो गोरबोनिफ्राय साबायखर। बाय बाय।